नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आङो सावरायगोन पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स। थांनाय क्लासाव आं सावरायदोंमोन पास्ट पारफेक्ट टेन्स, बिनिनो मोनसे जोबथा बे पास्ट टेन्सनि पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स। दा नाय फार्स्ट पार्सनाव गोरलैयै जोङो दिन्थिदों। फार्स्ट पार्सनाव I had, जोंहा पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआ पास्ट पारफेक्ट टेन्सनिनो एसेल'सो सोलाय। दा बेवहाय नाय I had, बे पास्ट पारफेक्टखौ जोंहा हेडआ दंफायो, बेवहाय मा लाफानांगौ? पास्ट पारफेक्टआव been लाफानांगौ। I had been, जोङो मा दाजाबना होनांगौ? ing, I had been eating। बे पास्ट पारफेक्ट टेन्सनिनो एसेल'सो सोलायो। बेनि उनाव आं सानद्रायाव we had been eating। Second personal you had been eating। You had been eating, बेयाव नोंसोर जागासिनो, नोंसोर you had been जागासिनो। थर्ड पर्सन सिंगुलार नाम्बाराव हौवासाबा he, हिन्जावसाबा she, राम आरो it had been पास्ट पारफेक्टआव भार्बआ बे हेडआनोल' मोनसेयानोखा had been। थर्ड पर्सन सिंगुलार नाम्बाराबो बेनो had been eating। he, she बा राम had been eating, आरो बेनि बांसिनलाया they had been eating। दा नाय जों मा नुखो? पास्ट पारफेक्ट टेन्सनि एसेल' सोलाय जों नुबाय। मा पास्ट पारफेक्टआव I had eaten जों मोनदोंमोन। पास्ट पार्टिसिपल अफ भार्बखौ जोङो पास्ट पार्टिसिपल अफ भार्बआव सोलायना लानांगौमोन, eat and eaten, नङा होमबा? दा बेवहाय जों नुबाय बे माने मेन भार्बजों मा लानांगौ, मा दाजाबनांगौ? ing दाजाबफानांगौ खालि, आरो बे हेडजों मोनसे मा दाजाबफानांगौ? been। I had been eating, we had been eating, बेबायदिनो थांबाय थासिगोन बियो। You had been eating, you had been eating, he, she had been eating, they had been eating, बेबायदि। बेवहाय रोखायै आङो दिन्थिना होदों। बे जाबाय जोङो साबजेक्टआ गोनां, साबजेक्टआ थागोन। बेनि उनाव बिया जोंना हेडआनो गुबुन गैला जाबाय हेड। बेनि उनाव बेजों मा दाजाबनो होदो? मोनसे बि, दानिसो बुंलांदों आङो बि, आरो भार्ब जों मोनगोन, भार्ब मोनगोन जोंहा बेजों मा दाजाबफानाय होदो? ing। उनाव लास्ट जोंहा आबुं सेन्टेन्सआव थागोन अबजेक्ट जों मोनगोन। बेबायदि बे खान्थियाव जोङो बे टेन्सखौ मोजाङै जुदि गोसो लायो
खालामनाया गोरलैयैनो जोङो मा खालामनो हायो सोलोंनो हायो दा नाय फार्स्ट बेवहाय सेन्टेन्स होदो आङो I had been stay बेजों मा जादों होनदो ing stay in Delhi since Delhi since 2003 बेबायदि बेयाव first person I had been staying in Delhi since 2003 then you know we had been staying in Delhi since 2003 and you know second person over you had been staying in Delhi for 2 weeks. You had been stay ing you had been staying in Delhi for 2 weeks. The third person singular number 9 माबायाव third person singular number she Ram had been living in Shillong for 1 month. Beनि उनाव बां सान्द्रियाव जोंहा they had been living in Shillong for 1 month. दा बेवहाय नाय बेवहाय जों मा मोनदों बे साबजेक्टआ नै आया भारबा जोंहा बे हेडआ आरो जों मा दाजाबनो होदो मोनसे बिन दाजाबनो होदो बे बिन दाजाबनो होदो बेनि लोगोआव जोंहा नैबे भार्ब दङ नैबे भार्बजों मा दाजाबनो होदो नैबे भार्बआ बेजों आईएनजी दाजाबनो होदो लिटारेलि जों दाजाबाय आईएनजी इन दिल्ली सिन्स 2000 दा बाथ्राया जाबाय बेवहाय जोङो बेखौसो गोसो होनो गोनां
जोङो Delhi since 2003 होननानै बुंदों। बेयो ओरैबायदि गोनां माने माबा सेन्टेन्स बियो आनजादाव बेबायदि सेन्टेन्सखौ जोङो ट्रेन्सलेसन खालामनायावबो जों मोनो, कारेक्ट टेन्सआव जों मोनगोन। बेबायदि जोबोद गोनां बे माने पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स। प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआसआ जेरैबायदि गोनां पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआबो बेबायदि जोबोद गोनां। बेखायनो दा नैबे जे सिन्स जि बाहायदों आं बेवहाय, बे सिन्सआ माखौ फोरमायदो? बे जाबाय 2003आ फिक्स मोनसे सम, थि मोनसे सम। मा होनगोन बेखौ? दा पइन्ट अफ टाइम। दा पइन्ट अफ टाइमनि थाखाय पइन्ट अफ टाइमनि सिगाङाव मा जुयो? सिन्स बे माबाखौ प्रिपजिसनखौ जोङो फज'नांगौ निफ्राय, नङा होमबा? 2003 निफ्राय थि मोनसे सम। आरो नैबेयाव नाय, गुबुनाव आं दिन्थिदों you had been staying in Delhi for 2 weeks होननानै बुंदों। for 2 weeks नाय, 2 weeks मानो जाखो? बे जाबाय मा फोरमायदों? 2 weeks मोनसे पिरियडखौ फोरमायदों। बेहाय मोनसे पिरियडखौ फोरमायदों। बेवहाय मा? 2 माने 2 weeks, मोननै सप्ता। दा पिरियड अफ टाइम। पिरियड अफ टाइमखौ जेब्ला बुजायगोन, फोरमायगोन, अब्लाना बिनि सिगाङाव जोङो फर आर्टिकेलखौ जोङो बाहायनांगोन। बेनो जों गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया। बे टेन्सनि गोनां सोलोंनो गोनां। बेनि उनाव आङो नोंसोरनो होमवर्क हिसाबै मोननैसो सेन्टेन्स होदों। दा नाय, बेवहाय आं नोंसोरनो मोनथाम होमवर्क हिसाबै सेन्टेन्स होदों। नम्बर दङ we dash waiting dash you dash बेबायदि hours when you have। सेन्टेन्सखौ मोजाङै फरायना नायनानै बे लांदां जायगाखौ आबुं खालामनानै आंनो दैथायहर, बा मबाइलजों सोंब्लाबो आं फिन मोनगोन। दा दिनै आङो आंनि जा डिजिटेल क्लास, बड'लेण्ड डिजिटेल क्लास, बेखौ आङो बेवहायनो बेखिनियावनो फोजोबथ'बाय।